रायजोफोर जोबोद खुसिनि बाथ्रा जोंनि बर' हारिनि गेजेरावबो देग्लायनि बोसोरावहाय फिफा वर्ल्ड काप फरेन कान्ट्रियाव जानाय दहानि काटारावहाय बेबायदि सिनाखि दिन्थिहैनो हानायनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। बेफोरबायदि दिन्थिहैनो हायोब्ला जोंनि बर' हारियाबो बयजोंबो सिनायजागोन होननानै आं सानो। অফিসতে কাম কৰা কৰ্মচাৰী জিআৰএছ সকল এই সকল তেওঁলোকক লগত লৈ পেলাই আমাৰ কচুগাঁও ডেভেলপমেণ্ট ব্লক অন্তৰ্গত যিবিলাক বিচিডিচি আছে এই বিচিডিচি সমূহৰ অধীনত গাঁওবিলাকৰ যিবিলাক আমাৰ হিতাধিকাৰীসকল আছে বিশেষকৈ PMAY আৱাজ প্লাছৰ যিবিলাক হিতাধিকাৰীসকল আছে এই সকলক লগত লৈ পেলাই এটা আলোচনা কৰিবৰ কাৰণে এটা মিটিং মাতিবলৈ মোৰ তৰফৰ পৰা এটা ইনিচিয়েটিভ লোৱা হ'ল। खुलुमबाय। गिबियाव आंनि फिथांखि ब्लग चेनेलावहाय रायजो राजा बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन थांनाय नभेम्बर दाननि 29 अक्ट'आवहाय गसाइगाव बियाबनि सिगांनि MLA रबिराम नार्जारिया दानि सोलिबाय थानाय गभर्नमेन्टनि PCDCनि चेयारमेनफोरखौहाय सोंखारिनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय बेखौ बावबाय खोमा बिथांमोना बै समावहाय 17 बोसोर जासेयावबो माखासे न'फोरखौहाय लुफुंनानै होजोबैखौहाय बावनानै थांबाय जानो हागौ। रायजोफोर नोंसोरो मानो आन्दायनो, बिसोरो जेरैखिया जाया माखासे एलिगेसन लाबोनानैहाय दानि UPPLनि मावनायखौहाय मेगन सानानैहाय माखासे पलिटिक्सनि सार्थनि थाखायसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। बेनिखायनो नोंसोरो रबिराम नार्जारिमोन, देरहासार बसुमतारीमोन बायदिजोंहाय दा आन्दायहोजा। मानो होनोब्ला बिसोरो माबोरै बबे राहाजों UPPLखौ दायनिगिरि साजायनानै दिन्थिनो हागोन पाब्लिकनियावहाय बेखौसो नाजागासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोन नोंसोरनो नुगासिनो दङ UPPLआ मा मावगासिनो दङ। अब्ला लोगोफोर नोंसोरो खोनासंदो दानि UPPLनि दैदेनगिरि चेयारमेन बिथांमोना मा बुंदों। भिडिअ एग्रिगेटेड इन्जिनियार, एजुकेटिभ इन्जिनियार, GRS आरो स्टाफफोरखौ लानानै बिथाङा मोनसे मैया मिटिं लेंदोंमोन। आरो मिटिं लेंखांनायनि उनाव बिथाङा मोनसे चेनेलनि थ्रुयै बिथाङा निउस बाइट खालामदोंमोन। आरो बे निउसआवहाय बिथाङा जों TCLC चेयारमेन आरो BCDC चेयारमेननि एगेन्स्टै गोबां एलिगेसन होलांदों। दा बे एलिगेसन होनायनि एगेन्स्टै जोङो बिथांनो फिननो होनो थाखाय बे समावहाय ज' जादों। दा बाथ्राया जाबाय मा, दा सोलिबाय थानाय जे सरकार, बे सरकारनि TCLC चेयारमेन, BCDC चेयारमेन बिथांमोनहा गामि गामि थांनानै जे PMAYG, आवाज प्लास आरो गुबुन गुबुन स्किमफोरनि एगेन्स्टै बेनिफिसारिफोरखौ थांनानै धमखि हैदों, सिगि सग' खालामहैदों आरो बुंदों जे UPPL दोलोआव हाबाब्ला न'खौ दाननाय जागोन आरो स्किमफोरखौ दाननाय जागोन। बै बाथ्राखौ बिथाङा मिडियानि गेजेरजों मैया फोसावदों। दा बियो कमप्लिटलि नंखाय बाथ्रा। खुनु बेलायै UPPL सरकारनि जे BCDC चेयारमेन, TCLC चेयारमेना माब्लाबा बेबायदि खामानि मावाखै आरो भबिष्यतआवबो खामानि मावनाय नङा। प्रमद बर'नि दैदेननाय जे सरकार, बे सरकारा जोंना मोनसे थांखि दङ आरो बे थांखियानो जाबाय न' कारापसन बा कारापसन फ्रि सरकार दानाय। इलिजिबल नङा, बिथांमोनखौ आदार लिंकबो खालामनाय जायाखै, जेबो खालामनाय जायाखै। मानो होनबा गाइडलाइन्सआनो रोखा रोखा लिरनाय दङ। जायहा गारि घोड़ा दं, जायहा बिल्डिं दङ, आखायाव मोनखानाय दङ, PMAYG मोनखानाय दङ, बैफोरखौ माने ग्राम सभानि गेजेरजों डिलेट खालामनानै बिथांमोनखौ बै मोननायनिफ्राय बोखारनांगौ होननानै बेबायदि गाइडलाइनआव दं। दा बे अनुजायैसो जोंनि BCDC चेयारमेन आरो TCLC चेयारमेन बिथांमोना ग्राम सभायाव थांनानै रायजोफोरजों सावरायनानैसो बेखौ डिलेट खालामदों। जे बिथाङा जोंनि सायाव एलिगेसन खालामदों, डिलेट खालामनाय, पलिटिकेल प्रेसार होनाय, खुनु पद्दाबो बियो बाथ्रा नङा। बियो जोंखौ नंखाय बाथ्राजों मुं सोदों। बिथांनि उद्देश्यआ बेल'नो, बिथाङा माने गावनि पलिटिकेल केरियारनि थाखायसो, गावनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखायसो बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों।
रायजोफोर जोङो रबिराम नार्जारिनि बुंनाय रावनि फिननायखौहाय दायो खोनानो मोनबाय आरो नोंसोरबो खोनासंनो मोनबाय। अब्ला रबिराम नार्जारिया गावनि माखासे पलिटिक्स सार्थनि थाखायसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। जेरैहाय देरहासात बसुमतारिया बै समावहाय हाउजिं न'नि सोमोन्दै एलिगेसन लाबोदोंमोन, बेबायदिनो बिथाङाबो एलिगेसन होनो थाखाय रायजो राजानि सिगाङाव UPPL खौहाय दाय खालामनो थाखाय बे बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोनदों। बियो जानो हागौ बावबाय, गावसिनि 17 बोसोर सरकार सालायनाय समावहाय गोबां हाउजिं न'आनो लुफुंजायाखै, पेन्डिं जानानै दङ। नोंसोरो गामि गामि हाबब्लानो नुनो मोनगोन सिगांनि न'आ माबायदि जानानै दङ, बायफ्रु जिफ्रु जानानै दङ। जायफ्रा लुनानै लानो हायाखै बिसोरनि जाख'नाया बबेयाव थांखो बेफोरखौ बावबाय नामा? लोगोफोर, आङो भिडिअखौ बेसेखिनियावनो लानानै फैदोंमोन। जायफ्रा नायबाय आरो खोनासंबाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ हरनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।